खुलुमबाय। सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजामोनखौ गिबियावनो आंनि एनबि बड' खौराङाव बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो बे चेनेलखौ बयबो अनसायगोन। दानिया फैदो गुबै आयदायाव। चन्डीगढ़ बिरखं गाथोनाव फावखुंग्रि कंगना रानाउतखौ सोबानानै सिएसएफनि सासे आइजो कनस्टेबलआ सासपेन्ड जादों। बृहस्पतिबारखालि फावखुंग्रि आरो आथिखालाव बिजेपिनि एमपि कंगना रानाउतआ हिमाचल प्रदेशनि मान्डी लकसभानि बियाबनिफ्राय दिल्ली फारसे फैनो थाखाय चन्डीगढ़ बिरखं गाथोनाव हाबफैदोंमोन। बे समावनो चन्डीगढ़ बिरखं गाथोनखौ रैखाथि बिबानाव थानाय आइजो कनस्टेबल कुलविंदर कौरजों हाबबोनाय गेटआव दान्थे-बिदान्थे जानायाव नाख्रांजानानै कनस्टेबल कुलविंदर कौरआ कंगना रानाउतखौ सोबादोंमोन। बेनि उनाव चन्डीगढ़ बिरखं गाथोननि थानायाव बिजेपिनि एमपि कंगना रानाउतआ एफआइआर होदोंमोन कनस्टेबल कुलविंदर कौरनि हेंथायै। बेखौ सोनारनानै सिएसएफ कनस्टेबल कुलविंदर कौरखौ सासपेन्ड खालामदोंमोन। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय माखासे ओनसोलफोराव दिनै 4 घन्टानि थाखाय मोब्लिब थानाय नङा। फुंनि 5 रिंगानिफ्राय लानानै फुंनि 9 रिंगासिम गासै 4 घन्टानि मोब्लिब सिबिथाय बन्द जागोन। बिजनी महकुमानि सिङाव थानाय माखासे ओनसोलफोरा जाबाय बिजनी टाउन, उलुबारी, बिशनपुर, गरायमारी, सबायझार, खयला मैला आरो आमगुरि। बेफोर ओनसोलफोराव मोब्लिब फाहामथायनि थाखायनो मोब्लिब मोननाय नङा। ओंखायनो दिनैनि थाखाय 4 घन्टानि थाखाय मोब्लिब सिबिथायखौ बन्द खालामनाय जादों। जौ जुवा, ड्राग्स आरो गान्जा बेफोर बर'नि समाजाव गाज्रियैनो गोहोम खोख्लैगासिनो दङ। जौ जुवा, गान्जा, ड्राग्स बाहायनायनि थाखाय माखासे लाइमोनफ्रा गावसोरनि जिउखौ खोमसि फारसे नारहरखानाय आरो माखासे सुबुंफ्रा जौनि निसायाव गफबनानै गावनि नखरखौ सिलिंखार फारसे लाबोगासिनो दङ। बेफोरनि सायाव जोंनि समाजानो गोख्रों जानायानो गाहाम। नङाब्ला बुहुमाव बर' हारिया गोबां उन जालांबावनानै थागोन। फिन चिरांनि जनता बाजाराव मुगैथाव बुथारनाय जाथाय। निसायाव थानाय जाथाय। फिसाइया गावनि बिसिखौनो बुथारनानै फबनानै दोनदों आरो 13 साननि उनावसो बोखांनो हादों गोथै देहाखौ। बुथारग्रा फिसाइनि मुङा जाबाय गावराव नार्जारि, 60 बोसोर बैसोनि आरो बुथारजानाय बिसिनि मुङा हायथि नार्जारि, 45 बोसोर बैसोनि। जौ लोंनायनि थाखायनो जानो मोन्दों मुगैथाव लाजिथाव बे जाथाया। चिरांनि भारत-भुटाननि सिङाव थानाय आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सनापुर गामियाव जानो मोन्दों बे जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला हायथि नार्जारिया गावराव नार्जारिनि नैथि बिसि। जौ लोंनानै फेनाय समाव औवानि लावथिजों बिसिखौ बुनायावनो खर'आव नांदों, जायजों थैनो गोनां जादों हायथि नार्जारिया। उनाव थैनाय बिसिखौ सिरियै हा सिङाव फबनानै दोनदोंमोन आरो 13 साननि उनावसो हा सिंनिफ्राय हायथि नार्जारिनि गोथै देहाखौ आमगुरि पुलिसआ बोखांनो हादों। दिनैनि सानसेयारि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय।